हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना बे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय गोदान भिडिअखौ दासिमहालागै फुलि नायाखै, नैबे भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि बर' इउटुब चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो, भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। आं बेफोरबायदिनो गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। नोंथांमोनावबो बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट होनो दङब्ला नोंथांमोना आंखौ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन। आरो नैबे भिडिअनि डेस्क्रिप्शनाव आं WhatsApp ग्रुपनि लिंकखौ होनानै दोनदों। नोंथांमोना आंनि WhatsApp ग्रुपआवबो जइन जानानै हागोन। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि सायाव। बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों मोनदांस' हायै दाहा। बेयो मोनसे बड' कमेडि ट्रेजेडि शर्ट फिल्म। लोगोफोर, दासिमहालागै नायाखैब्ला नैबे भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन। बे भिडिअनि आर्टिस्टफोरानो जादों आबुल नार्जारि, सनिता बर', बाबलु नार्जारि, जेस्लि नार्जारि, रियान नार्जारि। बिथांमोननि नैबे बड' ट्रेजेडि शर्ट फिल्मआ जोबोरैनो मोजां जादों। आरो नैबे भिडिअनि स्क्रिप्ट डिरेक्शनानो जादों सामसन बसुमतारी। आरो बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों सनदय बर'। लोगोफोर, दासिमहालागै फुलि नायाखैब्ला बिथांमोननि सानस'हायै प्रडाक्शन नैबे स्क्रिनाव नुनाय इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि गोदान बर' शर्ट फिल्मखौ नायनानै लाहैदो। आरो दासिमबो बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो, गोजोननाय मोनगोन। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलाव बेफोरबायदि गोदान भिडिअफोरनि आपडेटखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौल' क्लिक खालामनानै लाखि। जेब्ला आं गोदान भिडिअ आपल'ड होगोन अब्ला नोंथांमोननाव बयनिख्रुइबो सिगांसिन नटिफिकेसनआ थांगोन। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअआ बेखिनियानोसैमोन। नोंथांमोननावबो बेफोरबायदि गोदान भिडिअफोरनि आपडेट होनो दङब्ला नोंथांमोना थाबैनो आंखौ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामहरनो हागोन। नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिनगोन। बे भिडिअखौ नोंथांनि लोगोफोरा मिथिनो थाखाय लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो।